is isyaram. Sorry, network connect ya. Saya kamu. Connected. Hiram, apa ini bi? Apa ini bi? Pas ni pesa pinang dengan. Apa? Register totally isyaram update ya dengan. Tungtanakala आंनिखौ बानायदोंमोन आरो बानायफिनदों 7086888072 बेनिफ्राय SC4G सरि बेकस्पेस G मामानियो H सरि G H itu जायाखै फार्स्टनि ओमफ्राय SC लगिन खालामनोसै देखायनोसै नोंसोरनो माबायदि जागोन OTP थांगोन ना मा फैगोन OTP-आ तेरे बिना आया मैंने एसे सानो मस्त गोबावलै मबाइलाबो बेटारि चार्ज गैला चार्जआनो गैला माथो फैदोंसोलै मेसेजआनो दाबो उनाव देखायसिगोन दे नोंसोरनो मोजाङै सम लानानै बरिया देखायगोन आं नोंथांमोननो दै